नंगौ थारैनो दिनै पद्मानन्द प्राइमारि कमिटि एबसुनि जि दैदेननायाव जि मुंख्लं सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै आङो गिबियावनो जिखिनि जोहोलावजो बिथांमोना बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय आङो बे समाव दुखु फोरमायबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिजोंनो मोनसे गोथार हाबाफारि जाय फरायसाफोरानोखि 2023 मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेयो मोनसे जोबोद गिदिरथार हाबाफारि जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिख्रुइबो गिबिसिन सोलोंथाइनि सायाव खामानि मावो आरो बेनिनो मोनसे नेरसोन दा बेनि गेजेरजों आं दिनै बेखौनो फोरमायनो लुबैदों जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम जे मोनसे गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जोङो अरायसमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो इन्सपिरेसन होनांगोन बोसोन होनांगोन बेनिनो थांखिजों दिनै पद्मानन्द प्राइमारि कमिटि एबसुआ जि थांखिखौ लानानै बरायनाय हाबाफारि दिनै बर' बिजोंजों फरायनानैनो जोङो 2006 मायथाइनिफ्राय इयार अफ एजुकेसन बोसोर फोसावनानै जि सोलोंथाइनि सायाव खामानि मावबोदों आरो बै 2006 मायथाइयाव सारा आसामावनो बर'फोरा बेसेबांबा मेट्रिक आनजाद लिरो HS लिरो बे मेट्रिक आनजादाव अनलि फर 66 जोनाल'सो फार्स्ट डिभिजन बा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादोंमोन दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे खामानि मावनाय बै समाव जोङो कुवालिटिखौबो मोननो हायाखैमोन नाथाय दिनै 2023 मायथाइयाव बेयो फैयै 3500निबो बांसिन बर' फरायसाफोरा दिनै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय आरो बेनि पार्सेन्टेजआ जिहेतु 95%निख्रुइबो बारासिन दिनै मोननो हाबाय बेनिखायनो आङो खावलायगोन दिनै जोङो सोलोंथाइनि बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव जोङो दावगाहोनो थाखाय अरायसमबो गारजेन बिमा बिफा जोंनि जि समाज सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ गावबा गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइ फारसे गोसो होनानै जोथोन लानो थाखाय बा फोरोंनो थाखाय आङो नैबे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि जानानै आं खावलायहरनाय जाबाय थारैनो आङो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों आं खावलायगोन जाय फरायसा फंबाय बिनानाव मोनानो दिनै मोजां सोलोंथाइ लानानै सोरबाया डक्टर जालांबाय सोरबाया साफा सानैबाबो IAS जाबाय IPS जाबाय सोरबाया इन्जिनियार जाबाय नाथाय गावनि बिमा बिफाया जेरैबायदि जोनोम होनायाव जोङो बे बुहुमाव दिनै नुसारनो हादों थिग बे लेखायैनो गावनि हारिखौ सिनायथि लानानै जाय फरायसायानो गावनि जातीयताबाद माहारिबादखौ लानानै खामानि मावलांगोन बियो अरायसमबो साक्सेसफुल जानो हागोन आरो जायखिजाया जायगायावनो थाया मानो सोरबाया मुम्बाइआव था दिल्लीयाव था सोरबा इन्डियानि बाहेरायाव था नाथाय सानसे समाव जेब्ला गावनि जिउआ जोबलांगोन अब्ला बे सोरबा दिल्लीनि सोरबा मुम्बाइनि जोंनि गुबुन हारिनि मानसिफोरा बेखौ नायफिननाय नङा ओंखायनो गावनि हारिनि बा गावनि न'खरनि मानसियानो नायफिनगोन आरो गाव देरहासार जानो गोनां जायोब्ला गावनि हारिखौ मालाबाबो बावनानै थाङोब्ला बेयो मालाबाबो सासे साक्सेसफुल मानसि जानाय नङा ओंखायनो आङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो खावलायगोन जाहाथे गावनि हारि गावनि न'खर गावनि गामि बेखौ मालाबाबो बावनानै थाङा ओंखायनो आं फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ बे साननाय जे गाव थांना थानायजों लोगोसे गावनि माहारिनिबो जे एसेब्लाबो बिहोमा होलांनांगौ गावनि गामिनिबो जे एसेब्लाबो बिहोमा होलांनांगौ आङो बै बाथ्राखौनो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों बयबो जोंनि लेखा गोरों सोलोंथाइ गोरों फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बा जायखिजाया बर' हारिनि सुबुंखौनो आङो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय गिबियावनो आङो जोंनि थांनाय आलादा बर' रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव बे ओनसोलनिफ्राय पद्मानन्द ओनसोलनिफ्राय मुंख्लं जालांनाय जोहोलाव बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बेनिखायनो आनान गसाइनि सायाव आं आर'ज गाबदों जे जोङो गासैबो मिन्थिगौ जे थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जे आलादा बर' रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव बे ओनसोलनिफ्रायबो गोबां जोहोलाव बिथांमोना बाहागो लानानै अबथारै बिथांमोना गासै बे ओनसोलनिफ्राय सा 12 मानसिया मुंख्लं जालांदोंमोन आरो बिथांमोना गुबुन गुबुन खालाराव थैदोंमोन गासैखौबो गुबुन गुबुन सानाव जों गोसोखांनायाव उसुबिदा दा ओंखायनो सावराय होनलाय मुंख्लं गासै सा 12 मुंख्लंफोरखौ जों गोसोखांनानै पद्मानन्द दालाइ एबसुआ दिनै 12 सेप्तेम्बराव मुंख्लं सान फालिबोबाय थादों आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बे दालाइ एबसुनि बेन्दोङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ
मान बावदों आरो बे हाबाफारियाव जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा नुजाथिफैनाय खोथा दंमोन नाथाय बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय बिथाङा नुजाथिफैनो हायाखिसै आरो बे हाबाफारियावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां EM बिथां राकेश ब्रह्म सारा नुजाथिफैदोंमोन आरो बिथाङा मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिथाङा बिबार बावजेनगिरि हिसाबै बेवहाय नुजाथिफैनानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदों। मुंख्लं बिथांमोनाथ' मोनबोबाय थादों आसाम सरकाराबो होनाय माखासे अनसुंथाइखौ मोनबोदों बिटिसि गभर्नमेन्टआ होनाय माखासे अनसुंथाइखौबो मोनबोबाय थादों सम सम बिथांमोना मोनबोबाय थादों आरो नैबे बिटिआर रेकर्डनि जोहै जिथु मुंख्लंफोरनो जिथु रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय खोथा बेयावबो बिथांमोनाबो जाहाथे मुंख्लं बिथांमोना जाहाथे मोनो बेखौ जोङो बे ओनसोलनि जानानै खावलायनाय थाबाय आसा खालामबाय। नोंथाङा गावनि फेभरेट शो नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।